आथिं सानायाव सानाय थाबाय थानांबायसो, गारिखौ मोनथाराखिसै। गाव गावनि गैजाबाथाय बिदिनोलै, नांगौबो मोना। जिरायथ'नांसिगोन बाहायनो दसे। आयदै, मेंबायलै, मा जाबावनांगौ जाखोसै आंनि खाफालालाय। हाब फंबाय, जिरायदों नामा? नुवाखै नोंहा, नुवाखै मेगना? जिरायदोंना गसंदों? बे मेगन थाइनै बेरग' बेरग'खौ अफायबा दोनहरदों नामा नोंलाय? नुनानैबो नुयै बायदि सोंबावनाय बाहाय। गाव गावहा हां मोनख'लायो मेंदों, आरो बेहा जिरायनाय नुनानैबो जिरायदों नामा होननानै सोंबावनाय। माथो मावनानै मेंखो नोंहालाय? ए, मावबाल' मेङो आरो नोंना। गाव गावहा 3 किल'मिटार थाबायनानै फैनांदों। फा अबाय थांनानैथो थाबायनानै फैनांलायखो नोंहालाय? डाक्टारनाव थांदोंमोनलै, हाबायाव मोसानानै आथिं सानाय जादों। नोंलाय नुवाखै आरो आं हाबायाव मोसानायखौ? आंहा थांनो सोलाबाखैलै, बेस्थ' जादोंमोन। अबाव बेस्थ'? जौ फैनानैसो थादोंनो नोङो। दुखु दंलै फंबाय, दुखु आंहा एसे। हा, माथो दुखु दं जाखो नोंहालाय? दंब्रा दं, दुखु नालाय दुखु। दुखुनिबो मोनसे नङा मोनसे काहानि थायोब्रा आदा। जेरै गोसथोलायनायाव गार्लफ्रेन्डफोरजों गारजानायनि दुखु थायो, जेरै गोसोआव हास्थायनायखौ मोनैनिबो दुखु थायो, जेरै आं बिमा बिफा गैजायनि दुखु दं। मा होनना फोरमायबावनोब्रा फंबाय, फोरमायस'नो हायो दुखुसो आंना। थौ थौ, जोंहा सानैजों थाबायलांसै, दुखु दाहाफ्रा एसे स्रां थांनायनि माबा माबि रायलायलांसै। थौ फंबाय, थौदो थौ, आंबो एसे लामा एरफानायनि। हारसिङै थाबायबाथाय उनजों फावसैफिननाय बायदिसो मोनो। थौ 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 फंबाय थौ। आयौ आयौ आयौ, सोर फाग्लानि उन्दुनायखौ बेबायदि नुखो? 11था जालायबाय, दासिमबो सिखारै। सोरनि सायाव उन्दु उन्दु मोनजादों बायदि मोनदोंब्रा बेलाय? फाग्लाखौ सिमां रायजोआवसो दं नामाब्रा बेलाय? बेखौ दा दै बालथिं लानानैसो सारफैगोन आं र'। सिनायाखै बे आंखौ, सोरनि सायाव जानानै इसि बाहादुरि 11था गाहामसो उन्दुनाय जादों बेनि। फाग्लाखौ सानथामसो खारखुनानै थायाबा जाला र', मारै सोलिनाय जाय जाथों बे साला। आय आय, मा रायलायनाय जाखो होमबा बेना? सावथाल ना राव रायलायखो होमबा बियो? र' बेनि गोदै गोदै सिमानाव नस्थ' खालामना होनां सालाखौ। ओइ एन्जर, एन्जर, मा फाग्ला बायदि उन्दुबाय थाखो? सिखारनो हाला माबार। आयु आयु आयु, आरे माबा 6था 7था, आयु आयु, थु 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 थुनो। मा दिस्टाबल'ब्रा नोंलाय? मा जेरावबो सुख गैयै, मालाय सिमां नुफुनायावहाय नस्थ' खालामना होलायबायना नोङो आंखौ। हा, मा फाग्ला सिमां बेलाय? मा उङा उङा बेलाय? नोंबो आंखौ होखारबाय थायो नालाय ब्रा, बेयावनो आं खारदोंमोन सिमाङावहाय। बेयावनो माबोरै खासिया हिनजावजों लोगो मोनफ्लांखो, बेजोंनो रायलायदोंमोन आङो। खम मोजां मोनलै फाग्लिया, आयै रायलायनोसो हांमा थाबाय आंहा। मा नांना फैजाखो नों आंखौ? सिमाङाबो सुख गैया, मोगथाङावबो सुख गैया, मा दिस्टार्ब खालामबाय थानो मोजां मोनो नोंलाय आंखौलाय? दिस्टार्बसो ना आरो दिस्टार्बसो खालामनाय नुबावदों नों आंखौ। बेफोरबायदि उन्दु उन्दु सिमां नुनानै मोनजानाय मोनब्लाथ' सान हर उन्दुनानै सिमां नुनानै जाबाय थागौमोन आङो। साला खामानि गैला दामानि गैला, सिं सिं बोराय खुमालांगासिनो दं ओजों। आरो दाबो एसे एनै खामानि सोलोंखायाबा माबोरै जाबावनांगौ जाखो नोंजोंलाय? हिनजाव होफैनानै जुदा जाहोसिगोन आं नोंखौ। गामसा लिंथिया मारिलाबायनानै जानांनायनि ना बोदलाबायनानै जानांनायनि। होद, मा जानला मोनला होनबाय थायोब्रा नोंलाय आंखौलाय जेब्लाबो। थालालै आं बेरायनोसैसो। साला सैमाया जेखौबो बुंजानो हाया। अ बावदोंसो आंहाबो, आदा खांखिलामनाव थांनो नागिरनाया थांनायानो जाथाराखै आंहाबो। दाखालि हाबायाव थांनायखौनो गैया, थांनाय नायनांसिगोन दिनै। मा ओंख्रि संखो मोनबारि? मोनबायबा आं ओंखाम जानानै मोसौ दोस्लायहैनोसैमोन। मोनथ'वाखै र', मोननैसो ओंख्रि संबावनांगौ। दोस्लायहैग्रोबानो जाबाय मोसौखौ, दा फैनानै जाफैदो। ओंखाम मोनजायाबा दोस्लायहैनायाव गैयालै दानो। दे माबार माबार फोमोन दे। मोननांगौ मोनगोन ना र' दसे थाथ'दो। हाय, आरो आफामोनहालाय बहा थांदों? माथो सानायखौ नुथाराखै। गामियाव थांनो होनना ओंखारलांदोंमोन ना, गोबावानो जाबाय, माथो दाबो सफैदिया। है, बिसिना बिदिनो खालै, दालाय न'आव ओंखाम ओंख्रि संग्रा मोनबाय, साबसिनसो जाबाय बिसिनो। दा गावसोर फैया बे, मालायबा मा खामानिनि थाखाय थांदों। दे होमबालाय, नेयो ना मायो दसे नेथ'दो, आं थाब फोमोनहैनोसै। फाग्लाया खामानियावहाय लिजिथार नामाब्रा बेलाय? मा ओंखामफोरखौनो दाबो फोमोनलायनो हालायलायै। खुगायालाय माथो बेरे बिमाथां माथां, गावनि हिनजावबाबो रायखुमा गारबायसोलां। हाब आदा खांसिला, मा खालामबाय थाखोब्रा? बाजैयालाय बोरै? बाजैया माथो बाहेरायावनो नुथारलाब्रा नोंखौलाय, न' सिङावनो थाबाय थायो नामा नोंलाय? हिनजाव मोननायनिफ्रायनो बाहेरायावनो ओंखारथारला माथो नोंलाय आदा खांसिला। मेगन सानानै बुंलायबाय आरो नोङो आंखौ। फाग्ला गरमालाय माथो खालामनो, फांखा होनानै न' सिङावनो थायाबालाय। आरो हिनजाव गोदानखौ गारनानै अफाय थांनांगौ जाखो आंलाय? हारसिं जायो, गोदान सोदान मारै गारनानै थांनांगौ? नंनायालाय बेबो नंगौ आरो। फैदो फै, जिराय फैदो, मा जे गसंनानै थाबाय थाखो फालाय? आयु आरे, माथो जामखोसो फैगारदोंलाय। हा, माथो गसंहोबाय थाखो? लोगोखौ फज'आलासिनो गावहासो जिरायबाय थादों। दे, आंसो जिरायखायाखै, नङाबा थिनलायलायनांगौ आंखौ जिरायनांगौबा। माब्रै दं बाजै खबर सबरफ्रा? आंनि खबरालाय मोजां गाज्रि गेजेरावनो दङ आरो। ओमफ्राय नोंहा माबाफोर खबर लाना फैदोंमोन? खबर गैयालै बाजै जेबो, नोंखौ नायथावथाव ओरैनोसो बेरायनो फैदों। दे फैदों, मोजाङानो जादों, ओंखाम जानानै थांबानो जाबाय। सोर मा ओंखाम जालाबायब्रा बाजै, आं न'आव जाना फैखादों। हा, जायाखैबा जालांबानो जाबायमोन ना जामखो। नांला नांला आदा खांसिला, आं न'आव जाना फैखादों। दे मोजांबालाय, आं थांफिननोसै, आंहाबो खामानि दं न'आव एसे। दे दे फंबाय, दे होमबालाय। थौ ओंखाम जाहैनोसै जोंहाबो, आइमोनासो दाबो सफैया, दा उनाव जाथोंसै बिस्रा। ओंखाम जानानै फैगोन ना मागोन जाखो? थौ थौ, खुरैदो थौ।